हाग्रामानि जा अनला ओंख्रियाव आगान थायै राव, बे थांनाय 10 बोसोराव प्रमान जाबोदों। हाग्रामाया दिनै बर' आदिबासि, बर' मुसलमान, बर' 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 अना बर' जि कनफ्लिक्टनि गेजेरजों बिटिसिखौ धंस' खालामबोबाय। दा बे धंस' जानाय बिटिसिखौ बालाबारियाव खुसेंग्रा जावनाय बायदि जावनो नागिरनानै बुरखांफिननो नागिरनाया गोरलै खोथा नङा। मानोना हाग्रामाया जारिमिन जानानै थांबाय। हाग्रामा हिसाबै दिनै जोंनि समाजा मालाबाबो बिथांखौ थावनि होलिया। गथिखे बे बेलायावहाय जोंहा बिसेस साननो गोनां गैया। गावनि पलिटिकेल केरियारखौ बियो, बेहा मोनसे गाज्रि केरेक्टार दङ। गावनि जा जिरायनाय खामफ्लाय, बे सानदों आजै आजौआ आबै आबौमोना खामफ्लायखौ हाग्रामानोनो दानना गालांखादों होननानै। नंखायनो गाज्रि साननाय हनाय, गाज्रि मावनाय दांनायनि गेजेरजोंबाबो बिथाङा गावनि पावारखौ लाबोफिनगोन, बे थान्दाजों मानसिफोरखौ बुरखायगासिनो दङ। खिन्थु दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बुरबक नंला जे हाग्रामानि बाथ्राखौ थगायनायखौ मिथियालासिनो थानो, आरो दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बुरबक नंला जे हाग्रामानि धमखौ बुजिनो। सार, मुनमुन ब्रह्मआ बुंदों जे खाम्फा बरगयारिखौनो सायख'दों बे बिटिआरनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा। मिनिनो ओंखारो बाथ्राखौ खोनायोब्ला। बाथ्राया बेल', बे खोथाखौ खिन्थु आं बेक्तिगत भाबै गनायो। बिपिएफआव लिडार दङ होनबा खाम्फाल'खासै, सोरबा मुनमुन ब्रह्म, सोरबा हाग्रामा महिलारि, बेफोरो फेक्टरानो नंखाया। आरो दिनै खाम्फानि थाखायसो बिपिएफआ थांनानै दङ, हाग्रामानि थाखाय बिपिएफआ थांनानै गैया। गथिखे खाम्फाखौ अस्तित्वहिन खालामनो नागिरनाय, खाम्फाखौ फाइनान्सियेलि बुथारनो नागिरनाय, खाम्फा बिथांनि आफा थालानि जा हा, बे हा थालाखौ माने एरखुनानै गारनो नागिरनाय जा नोजोर, बेखौ खाम्फा बिथाङा हाग्रामानि सायाव मोजां बुजिखाबाय। एमपि इलेक्सननि उनाव नायदो, खाम्फाया जेननायाथ' 100% जेनखागोन, गाव मिथिखायो बेस्रा। नंखायनो पार्टिनि बाथ्राखौ एरायनो हायो, बिथाङा टिकेटखौ लाफ्लादों। जेखियानो जाया बेनि रिजाल्टखौ एमपि इलेक्सननि उनाव जुन मासनि 7 अक्ट'खालि मोननो हागोन। सार, नोंथांनि बिटिआर सरकाराबो गोबां लाइमोनफोरनो साख्रि होबाय सार, बिथांमोना साख्रि होनो हाया होनना बुंबाय। आरो बिथांमोना जोंनो होहोनोनो नाजायाखैमोन, मानोना बिथांमोना सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि सायावबो हाइकर्टआव केस होदोंमोन, बेयावबो बिथांमोना गाज्रियैनो जेनदों। आरो गोबां केस होदों बिथांमोना, अब्लाबो मोनसेयाव बिथांमोना साक्सेसफुल जानो हाखाया। जेखियानो जायाथों, बिथांमोना जेखियानो होनाथों, जोङो दिनैसिम 5000निख्रुइबो बांसिन मानसिनो साख्रि होबाय आरो गोबां होनो नागिरगासिनो दं। बिथांमोना बखिबाय थाथों। मा होनो मा होनगोन, मोनसे बाथ्रा भाव दङ, मैदेरा गावनि लामाजों थांबाय थागोन, साखाथि फाखाथि थानाय सैमाफोरा जेब्लायबो सोंबाय थाखागोन।